दे जुरहो जुरहो दे नै गाखोदों दंफांआव गाखोगासिनो आं दे मामा दे दे मामा एसे खस्थ'खौ खस्थ' दासान दे गासैयावबो स्मार्ट जाजोबनांगौ दे हाथारसिगोन गुदिसिम बिजौसिम गाखोनो हाथारसिगोन हो गोलैहांबो जालायलायो मामा जुरहो मानो दुरबल जादों जुरहो दंफांआव गाखोनाय माने हाजोबो गाखोनाय दे मामा खनसेनो मोननै ट्रेनिं होजाबखाबाय दिनै दंफांआव गाखोनाय हाजोआव गाखोनाय एखे दे हासिगोन दे गुगल बय गुगल गर्ल जानांगौ जोंहा दे बाबा दे मामा दे मालायफोरबायदि गुगल बय जानांगौ जोंहा गुगल गर्ल जानांगौ दे नोंबो टेलेन्टेड जानांगौ दे हामारबाय मामा हामारबाय गाखोनो हामारबाय कररपति जानांगौ मामा कररपति जानांगौ जोंहा दे नोंखौ गासिखौबो फोरोंजोबगोन आं मानसि गिदिर जानांगौ नोङो बोलो गोरा जानांगौ मुंदांखा जानांगौ नों बे बुहुमाव मुंदांखा जानांगौ अमिताभ बच्चन बायदि सलमान खान अमरीश पुरी सुनील शेट्टी इसोर गासैनिख्रुइबो टेलेन्टेड इसोरनिख्रुइबो बांसिन स्ट्रं जानांगौ नोङो मुंदांखा जाथारनांगौ मामा करिश्मा कैटरिना काइत्री काजल रानी मुखर्जी बिसोरो गोदोनि जुगनिमोन बिसोरो दायो बुरैबायना मामा बुरैबायना बिसोरो दा बिसोरनि जायगायाव नों लानांगौ मामा नों लानांगौ दे जुर होजोबथार मामा नोम्माया गासैयावबो नोंखौ स्मार्ट खालामनो नागिरखादों मामा दंफाङाव गाखोनायाव मोख्रानिख्रुइबो बांसिन गोख्रों जानांगोन दे नोङो मोख्राया खनथामजों दंफां गोजौआव बारखोनानै मोनोब्ला नों खननैजों बारखोनानै मोनहैनाय जानांगोन दे मामा दे दिनै दंफां गाखोनाया बेसेबां जाबाय दे हाखाबाय दा रोंखाबाय दा दे ओंखारनायावबो लासै ओंखारा दे मामा दे खेनसेनो फिउ बाज्रुमखानाय जोंहा ना मामा थौ बे बाराव गारि सालायहैनोसै थौ नों ड्राइभिं जानांगौ ना थौदो नोम्माया नोंखौ गारिबो फोरोंखाबावनोसै थौ अलंबार बे मानसियालाय दिनै बहा गोमानानै थाखो नांगौ समाव माब्लाबाबो मोना बिखौ अलंबार गारि साबिया बहा दङ हरलाय जल्दि खिबायसो दङमोन आं माबा मोनसे जानाय बायदि बिदि गाबज्रियो मानसिखौ सान्थि खिनोबो मोनासै आं आद्रासो जानो थाबाय आंहा दा अफिसाव खिफैबाय थासिगोन आरो आं नों अफिसाव खिफैहोयो बे नोंनि खोथा हरलाय गारि साबिया हरलाय मानो नांगौ नोंनो गारि साबिखौ हरल' ना आं सालायहैनि जोंनि फैनो गोनां बेबिखौ गारि फोरोंनिब्रा आङो दे नों गारि सालायनांगौना बियो मा फाग्लि खालामबाय थानाय जादों नोंनि बेबायदि फाल्तु खालामनायजों गथ'आ माबा मोनसे जायोबा हले नायबाय था हरल' ना गारि आन्था सालायनो माबा जायो नामा दंफाङावनो गाखोना फैबावबायसो जोङो जेबो जायाखै आंनि फिसाखौसो दुरबल मोनदों नामा नोङो मा नांगौ मा नाङा साबि ना मा दरजा मोखांनि गाजोलाव दङ खोनासं आंनि गथ'आ माबा मोनसे जानांगौबा बुंनो जाखाबाय जों गाखोनो थिनो नाङा नोङो मामा गारि सालायदोंना गारि गाखोनानै आराम मोनदों ना मामा आराम मोनदों दा दे गाखो दे उदै सिङावनो नों गाखोनानै थाबाय था आं सालायदों ओमफ्राय सोलोंबायबो थाखादो दै मोजां मोनदों ना मामा मोजां मोनदों गारियाव गाखोनानै मोजां मोनदों ना नै बेबायदि गारि सालायग्राबो जानांगौ दै नोङो मामा मिथिबायना बेबायदि गारि सालायग्राबो जानांगौ नों सालायगोन नोंनि बाबाजों नोंनि मामाजों जों उनाव गाखोगोन दै नोंनि उनाव गाखोगोन दे मामा दै नै मामा नै नायलाय आं बे आखाइ फारनैखौ हमदोंना बे आखाइ फारनै हमनायखौ हेन्देल होनो दे मामा दै हेन्देल आरो नैबे आथिंफोरखौबो गालु गाला खालामनांगौ नायहर हनै मामा दे नायखा मोजां नोजोर होखा दे आं मा खालामदों मा खालामा दे मामा दे रोंसिगोन दा मामा रोंसिगोन दे गारि सालायनायखौबो दोनथ'सै दै दायो जोङो मा मावगोनलाय साफ साफाय खालामनांगौ जोङो थौदो होखावैनोसै जोंहा दायो लेट्रिन सहैनाया थौ नरेन्द्र मदियानो साफ साफाय खालामो हासिबलानो सिबदावलाबायबाय थायो टाउन सहर सिबो जोंलाय माथो खायना मामा थौ नरेन्द्र मदियानो सिबो नरेन्द्र मदियानो साफ साफाय खालामो जोंबो जानांगौ थौ मामा खामानिया मोजां गाज्रि कुनु खोथा गैया दै खामानिया खामानि जिंगा दासि मुगैनो नाङा
एकदम बिबुनिफ्राय सेवनानै फैनाय मोनामदों अब्लाबो होनदों आं मामा अब्लाबो बेफोरखौ जेबो दासान एसे एनैयाथ' मोनामखागोन लिट्रिं जिहेतु धर्ज थानांगोन सहाय हानांगोन दे नोङो दे नै मामा बे जिरायग्राया थाफ्लि नाङो बेखौ ओरै साफा ओरै फुनांगौ दै ओंखायनो बै खिबारि खिया तलटप गोलैयोना बे खिफोरा एसे माराम जाना थायो बेफोरखौ ब्रासजों नै आं जेरै फुगासिनो बिदि हु ओमफ्राय मामा बे खिया स्लद गलाङोना हाखराव नै बिदि गुदुङावबो खिफोरा दैफोरा एसे लेथ्राजों माराम जाना थायो बेफोरखौ नैबे ब्रासजोंहाय बेखौ ओदि खालामनांगौ बास खतम हो गया जोब्बाय एसेयावनो जोब्बाय ओंखामखौनो जानो बावगारलायबायमोन आं ओंखाम जाहैनोसै थौदो सोर दङ लिट्रिङाव गोख्रै ओंखार आं खिनो ओंखारथारबाय खोनादों न सोर दङ लिट्रिङाव खिनो ओंखारथारबाय र' जाबाय थांगासिनो आं खिनो हागोन सान्ति खिनो हागोन साफा खालामजोब्बाय ओंखाम जानानैबो खिनो हाबावगोनसो उफु जोमै नोंसो एसेबां गोबाव खियो आंहा आरो खिनो ओंखारनो हालामोन नै आं खियाखै जाम्बिलाय लिट्रिंसो साफा खालामदों आं मावनाय माने गथ'आ मावग्रा जागोन ना बेफोरखौहाय आं दिनै मा फोरोंखो मिथिगौ दंफाङाव गाखोनाय फोरोंबाय गारि सालायनाय फोरोंबाय मा फोरोंखो आङो नायबाय था आंनि गथ'आ माबायदि जानानै फैगोन खर' गाज्रि नङा आरो नोङो बावलि नङा बेंग्रि नङा माथो नोंलाय बांद्रायबाय दे नोंनि आखल आखुफोरा मा खालामनाय जादों बेलाय दिन्थिफ्लानायजों खालामफ्लानायजोंल' जाया नङा बे थैयावनो थाखानांगोन नोंनि बांद्रायबाय